Good morning everyone. दिनै नायलाय जि मोजांखा दिना बेरेफुंजानि खुवा खुदों आरोना जि खुवा खुखादों नायलाय नै थान्दा मोजां मोनलायथारदों आरोना गोजां बोथोर बादि खुवा खुलायथारदों। बिफा लाबोदों नालाय दा बिफाजों थांफानानै लायदों आरोना बे ओमफ्राय जानो दावराव जागासिनो दङ नैखौ जायोनो बेखौ संनोसै आरो आङो दैखौ आङो गोदौहोखाबाय बेयाव होनोसै दाना। संखादोंना नुवाखै जाहैबाय नै बेखौ मोनदों मोनसेया लिक्विड सुप हट चिकेन फ्लेवर रामेन ओमफ्राय नैबे जाहैबाय फ्लेक्स चिलि फ्लेक्स एसे हो जानो हागोन जाहैबाय नोङो। नै जाबायानो हानसै आङो दा नै मोजां माबाबाय बेखौ दा गोजा नङाबाबो जानाय नङा नालाय एसे लागायना होबाय आङो। नों थांनानै जिरायहै आं लांगासिनो दङ थां। बेखौ एसे होनोसै बेखौ होनोसै आरोना एसे सिनायैनि गोजा जानायनि टमेट' केचापखौ लागायबाय आङो नङाबा बेखौ जानो हायाना बानलु गोसाथार थेवब्लाबो एसे होबाय आङो रेड कालार जायाबाथाय दानो नङा होनगोन बे। जाबाय नै ना मा मोनामसुदों बेसेबां ग्रेड जानांगौ जाखो उदै सायो दे थुथा होखाबाय दे जालाय आलौना आलौआ आलौवो ना उदै आलौवो आलौबाथाय मा हारसाफ्रा फानहोनाय नङा उन्दैफोरनो मानो गोसाखौ लाबोयो नोंसोर होननानै फाननो मोननाय नङा ओंखायनो एसे गोसाखौल' जानांगौ माबार जा आंना दिनै खामानिफ्रा सान्दुं दुंदों नालाय एखेबारे माइरंखौ एसे माबानोसै आङो जि गोबाव जाबायना एसे माबा जादों माइरङा मारैबा जादों एसे बासिनोसै आरोना आङो नायनोसै थारमाने जेबोथ' गैया एसे नों लेखा फरायनाया मानो फैखो हो दिनैथ' जा सान्दुं जादोंना ओमफ्राय नै दा बेलासियाव अखा हानानै थांबावबाय एसे ज्रावनो हानानै थांबाय आरोना थान्दा मोनबाय थेवब्लाबो एसे अखा हाबाय नालाय ओमफ्राय नै एसे खोमसि जादों अहायबा खोमसि अहायबा एसे स्रांनो अखा हाबावगोनसो खोमा। होमबा दिनैनि ब्लगा एसेनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरोना।